Sini Haping TV tei sini Alka Media partner rongno जों तिनि अजा रबिन्द्र भवन जों कुथुम दाजाक सिनि जे रोंस्रों थांनाय सिनि बदलक स्पेशल सिनि जे DSF नि फाक्ति जे दिनैनि 34 सिनि जे फ्रेशर्स प्रग्राम जों संसामानि सिनि नाहारमुं सिनि दिग्रासा जे आगत लावर आगुलिवा आमचे राजा खर जे परि थांनाय रोंस्रों थांनाय परक कलेज ते इउनिभार्सिटी नि परक ज तनो डिफरेंट कलेज ते डिफरेंट इउनिभार्सिटी नि जनो थानसाखा तोने जों तिनि फ्रेशर्स प्रग्राम संसाखा अ फ्रेशर्स प्रग्राम काइसा नाहारमुं जों बाहायके सिनि दफानो जों कुसोत लांमान आलका कल गुबुननि कान्ट्रि हाइके भारत हाखतर एबा हायुं रकनि जे कान्ट्रि दं तंनि बर हाइके ते सिङाव जों दिनै सिनि ड्राग एवारनेस सिंगाव रहानि किसिम सालायमान दंगो ते सिनि जे युथ तंनाय स्पेशल बंनो जों गुबै लामा खे एजुकेटेड ngैना बंनो सेबुकना थानि एबा खाबुनो जे एम इन लाइफ बर फुलफिल खायतानि ते बंनो खापासे थानि जों दिनै अ पान्दाना संसा खाथिनि दिनै जे 34 नि जे फ्रेशर्स प्रग्राम ता आगामी दिन दाव टाउन कमिटि ना बम हाई स्टेप ना हामजागा टाउन स्टुडेन्ट रोंस्रोना रनो जों रिसेन्टलि नसिनि नरक नुगि माखाना जिनि सामुनि बिसिंति जों मुभमेन्ट रोमान्स किन बागै जों मुभमेन्ट खायका जों जिनि सिन जे स्कलारशिप नि इशु दंमोन जिन जे स्पेशली एसटी स्टुडेन्ट जे केटेगरि खबजांनाय बंनि बागै जों खरांनि सामान दंगो ते फाइनान्सियलाव जों जिनि जे युथ दंनाय जे स्टुडेन्ट दंनाय बंनो जों तो दाउबो तो जों हस्टेल भिजिट खायदों इंट्रोडक्शन दिने ते फाइनान्सियलाव जों इंट्रोडक्शन नि बाम हायखै भिजिट खायनाय ते जों स्पोर्ट्स मिट उनार जा तंमानि कायसा इंट्रोडक्शन प्रग्राम नि बागै ते फाइनान्सियलाव जों जिनि जे स्टुडेन्ट दंना आगत लायरियाव जों बंनो कुरुंसागा तोइने जों जिनि जे फाइनान्स जे जिनि जबा ताबुक जिनि इनलाइन पारमिट दंगो बा जिनि रोमान स्क्रिप्ट ते जिनि जे जिनि सेबुक तंमानि जिनि जे बैकलॉग कोटा तंमानि बा जिनि जे एसटी रिजर्वेशन आबुना फॉलो खायजों तंमानि ऑप्टिनो जिनि तिने जों जिनि जे स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन जों खरांति सानायाबो आजा नाव तो जे तो स्टाइपेन कक साका ताम जो स्टाइपेन मदद मान बाख्या बम हाइके बम मदद तो तंखा जों साइमा कासिं जिनि जे ट्राइबल वेलफेयर डाइरेक्टर बाय जों गुरुंजाक दंगो आरो डिपार्टमेन्ट फ्राव जिनि गुरुंजाक दंगो जों थाख्लाय जिनि इयार दिस इयार जिनि 23 अ एकाडेमिक जे इयार दंमानि अ जागाव जों 36000 जिनि डिफरेंट स्टुडेन्ट रक बेनिफिशियारि जों मानखा अन बिसिं जों नुखा जे 99% या फानो मैक्सिमाम 95% हाइनो जों जतनो जों रिरि माखा ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्ट थ्रु दि बर कोलैबोरेशन बाय परक जे सामखायदों बाय ते जों निजिनसि फासिति उसाय तखा जे जों जाल एकाउन्ट हामिया बा एकाउन्ट एरर रं तमनि डकुमेन्ट मिलियां तमनि बा एकाउन्ट मिलियां तमनि आधार कार्ड रंनि नाम्बार मिलियां तमनि अपसन जों जाल क्लियर खायदों तर तबो आं खोनाव खरसा खरनायाव बाहाय दंखो जारा मायाखो अपन जों 5% खबुता